खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा आगै जिहेतु नबजित नार्जारिनि बागै बुंनो सानदों आरोना आङो दाख्लै निउज चेनेलावहाय माने मा होनो भुल नाम्बार होना होदों आरोना 9152915246 ओमफ्राय बेखौनो 9252 ना मा इदि होना होदों आरोना स नोंथांमोना टिभिथ' नायखायो जानांगौ बांसिनानो बा मबाइलावनो नुखायो स बेयावहाय कारेक्ट नाम्बारखौ लानानै भटखौ हरबानो जाबाय आरोना जिहेतु जोंनि बर'निनो फिसा आरो आं सिगाङावनो बुंखादों सिगांनि भिडिअफोरावबो आङो नबजितनि आगैनि नाम्बारखौ बुंदों स मालाबा गोरोन्थिबो जायो गोरोन्थि जानासो खामफ्लांदों ना खालामनो होनासो खालामदों माने हमनो हाला आरोना निउज चेनेलफोरखौहाय स नोंथांमोनखौ आं खावलायो नोंथांमोना आगैखौहाय भट हरदो आरो दाबो सम दङ बिस्थिबारनि हरनि 9टासिम आरोना टाइमा स आसा खालामो आं नोंथांमोना भट हरगोन आरो जोंनि बर'नि फिसाखौ देरहाहोनाया जोंनिनो रेसपन्सिबिलिटि नङा होमबा स हरदो दिनैनि भिडिअआ हिन्जावसाफोरनि थाखायथ' बिराद इन्ट्रेस्टिंखा आरो लोगोसे हौवासाफोरनि थाखायबो मोनसे मोजां खोथाया मा जाहैखो जुदि सोरबा आंगो हिन्जाव मानसिनो जुदि गिफ्ट होनो थाखाय कनफिउज जानानै दङ बिदिब्ला बे भिडिअखौ नायबा नोंथाङा बिराद बेनिफिट जागोन मानो होननानै बुङोब्ला बार्थडेआनो जा भेलेन्टाइन्स डेआनो जा बा रागा जोंना थानायावहाय बुरखायनो थाखाय गिफ्ट होनो सानदोंब्ला आरो कनफिउज जानानै दङब्ला आंनि बे भिडिअखौ नायबानो जाबाय आरो बबे गांसेखौ मोजांसिन नुदो बेखौहाय डिसक्रिपसनावहाय थांनानै नोंथांमोना लिंकआ होनाय थाखागोन बेवहाय थांनानै अर्डार खालामनानै आरामसे खुसि खालामनो हागोन आरोना स दिनैनि भिडिअआ हिन्जावसानिबाबो हौवासाफोराबो नायजागोन आरो स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनोथ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ फार्स्टआवनो जोंहा बेयो जाहैबाय बडिकन ड्रेस ओमफ्राय बेनि प्रिन्टआ बिराद मोजां आरोना ब्लेक एन्ड पिंकनि आरो बिराद डार्क पिंक एन्ड ब्लेक ओमफ्राय बेनि जा स्लिप दङना बेयो मोनसे फिथा गिदिर होनाय दङ आरोना बिराद मोजां डिजाइननि जोङो खानानै लानो हागोन साइज नुगोन आरो लोगोसे बेनि मेटेरियला जाहैबाय पलिस्टारनि ओमफ्राय बिराद मोनसे सेक्सि लुक होगोन आरोना बेखौ गानबाथाय ओमफ्राय स्ट्रेचिबो गस्लायालाय एसे माहाबाफोर पार्टिफोराव थांबा एसे जानानै एसे लदा जाबाबो जेबो जानाय नङा आरोना स्ट्रेचि नालाय ओमफ्राय बेनि प्राइसआहाय लादों 1190 स 1190आवनो बिराद मोजांथार गस्ला मोनदों आरो नोंथांमोना नायदो आंखौ माबोरैहाय नुयो So guys नेक्स्टआवहाय जाहैबाय नैबे ग्रीन कालारनि बेबो बडिकन ड्रेसआनो ओमफ्राय बेबो बिराद स्ट्रेचि आरोना ओमफ्राय मेटेरियला सेम दहायनि बायदिनो पलिस्टार ओमफ्राय फुल स्लिप मोनगोन आरोना नै आखाइ गोलाव ओमफ्राय उनावहाय बेयो जाहैबाय बेकलेस बडिकन ड्रेस स बेक साइडआवहाय नैबेबायदि गुवारै बिदि खुलिनाय थागोन आरोना ओमफ्राय नैबेयावहाय ट्रान्सपेरेन्टनि बिदि फिथा होनाय जादों ओमफ्राय सिगांथिंहाय बिदिनो आरोना सिम्पल लं गाइस बिराद लंथार आरोना गोलावथार ओमफ्राय बेनि प्राइसआ जाहैबाय 1390 बिराद स्ट्रेचि आरोना बिराद कम्फर्टेबल जागोन नेक्स्टआ जाहैबाय नैबे ब्लू कालारनि आरोना ओमफ्राय मेटेरियला पलिस्टारनि ओमफ्राय बेक साइडआवहाय नैबेफोरबायदि आरोना खानो हानाय फिथा दङ मोननै ओमफ्राय बेनि आखाइयाव एसे माने हाफ स्लिभ्स खिन्थु डिजाइना नैबेबायदि आरोना घटी आखाइ बायसा ओमफ्राय सिगांथिंथ' सिम्पोल नै ओमफ्राय बेथ' मेटेरियला पलिस्टार खिन्थु नन स्ट्रेचि आरोना स्ट्रेच जाया आरो बिराद मोजां जागोन इयो बाराद्राय गोलावद्राय नङा बिराद कम्फर्टेबल जागोन आरो कालाराबो जा मोजांखा माने ब्लू एन्ड वाइट ओमफ्राय बेनि प्राइसआ जाहैबाय बेसेमोनथाय
नायनांगोन एसे बावनायनिबो बेमार थायोना आंनाव स' बेयावहाय आङो 20% अफ मोन्दोंमोन नामाथाय 1192 आरोना बियो स' बिराद मोजां जागोन आं एक्साइटेड गाननो थाखाय गानाखै खेबसेबो स' बेयो जाहैबाय एकदम कालारफुल माने अरेन्ज कालार आरोना एकदम मा होनो डार्क अरेन्ज ओमफ्राय बेयो सुपार डुपार स्ट्रेची आरोना नै ओमफ्राय डिजाइना नै सिगांथिं बिदि ओमफ्राय फुल स्लिभ बियो फुल स्लिभ मानेथ' बिराद गोलावखा नै आखाया नै बेसेबा गोलाव जाखायो आरोना ओमफ्राय बेनि मेटेरियला जाहैबाय पलिस्टारनि एगेन ओमफ्राय बेबो मोनसे बडिकन ड्रेस बिराद सेक्सि फिट नुगोन आरोना जुदि उदैफोरा अलमायनाय थायाबा स्लिम थायोबा बिराद साइज नुगोन बेखौ गानबा ओमफ्राय लोगोसे बियो ओरैबायदि खम प्राइसआवनो मोनदों आङो बेसेमोनलाय 973 रुपिसाव आरोना बिराद मोजां गाइस आरो कालाराबो जा मोजांखा आं बिराद मोजां मोनदों आरोना एक्साइटेड आं जल्दि गाननानै रिल्स बानायनो इस ओमफ्राय गोलाव बाराद्राय गोलाव नङा देसन नै सांसां So guys, next आवहाय नै बियो जाहैबाय मोनसे सिम्पल टी-शर्ट आरोना ओमफ्राय बेनि स्लीभा जाहैबाय बिराद गोलाव मोजां ओमफ्राय बेयावहाय चेन दङ आरोना गेजेरावहाय ससेसिमल'सो नै ओमफ्राय बिराद मोजाङै स्टाइल खालामनो हागोन आरोना बेजोंहाय जिन्सफोरजों बिदि गाननो हागोन ओमफ्राय सुपार स्ट्रेचिखा आरोना बिराद मोजांखा ओमफ्राय मेटेरियला जाहैबाय कटननि स' बाराद्राय गरमबो जानाय नङा मोजां नांगोन आरोना गरमावहाय गाननो थाखाय स' बेनि प्राइसआ खमावनो मोन्दोंमोन बेखायनो लादोंमोन आङो 690 आं ब्लेक कालार आं बिराद मोजां मोनो मानो होनबा जि ड्रेसजों गानजायो आरोना जायखिजाया ड्रेसजों स' आरो ब्लेक कालार गानबा एसे गुफुरबो नुयो बेखायनो गाननो मोजां मोनो आं नेक्स्ट आवहाय नैबेयो वाइट एन्ड स्काई ब्लू कालारनि आरोना बेबो प्लेकेट टी-शर्ट ओमफ्राय फुल स्लिभ नै ओमफ्राय स्लिभनि डिजाइना नै एसे मा होनो डिजाइना ना बेना एसे गस्ला सिंनि बायदि आरोना माने जों गस्लाखौ उल्था खालामनानै गानोबा माबायसा उल्था नुयो बेबायदि टाइपनि आरोना डिजाइनानै बिराद मोजां माने आङो इमान एक्सपेक्ट खालामाखैमोन जे इमान समायना ड्रेस फैगोन होननानै आरोना बिराद मोजां मोनदों आङो ओमफ्राय फ्रन्ट साइडआवहाय नै बेबायदि बटम दङ आरोना इयावहाय गुदाम दङ खिन्थु बे गुदामखौबो खेवजायो नै गरमाव बिराद गाननो आराम जागोन आयु मासे आराम नै गाइस बिदि खेवजागोन आरोना ओमफ्राय सुपार स्ट्रेची ओमफ्राय मेटेरियला जाहैबाय पलिस्टारनि आरोना गरम जानाय नङा खोमा गोबाथार नै जि मोजां नै ओमफ्राय प्राइसआ जाहैबाय 792 रुपिस गाइस प्राइस
So guys, next आवहाय जाहैबाय नैबे full over t-shirt आरोना बेबो black color नि ओमफ्राय full sleeve बेयो मा होनगोन बाराद्राय गोलावद्राय नङा आरोना एसे गुसुं ओमफ्राय बेखौ हाई वेस्टेड जीन्स बा पेन्ट्स फोरदोहाय गानजागोन ओमफ्राय बेनि मेटेरियला जाहैबाय कटन ओमफ्राय स्ट्रेची आरोना सो मोजां जागोन फुल ओवर टी शर्ट ओमफ्राय आं बेखौ बांसिन माने जिमाव थांबा बा वर्कआउट खालामबा एसे टाइटलि माने गासिखौबो खोबथेजोबनो हानाय ड्रेस नालाय मोजां मोनदों बेखायनो आं बेखौ बिहरदों आरो बे गासैबो पेन्ट्स माने जिमाव थांनायाव जेसेबांखिनि पेन्ट्स दङना आंनावहाय बेजोंहाय गासैजोंबो मेट्च जाजोबगोन नालाय बेखायनो आं ब्लेकखौ बिहरबाय सो बेनि प्राइसआ जाहैबाय 621 रुपिस बिराद खमावनो मोनदों बेखायनो आं बिराद माने थानो हायासै आरोना थाबनो अर्डार खालामबाय ओमफ्राय लाबाय So lastly नैबेयो बे मोनसे टपखौ आं ओरैबायदि मोजां नुदोंमोन ओमफ्राय रिभिउफोरखौबो नायबाय आं रिभिउफोरा बिराद मोजां नंमारगौसो एक्चुअली नोंथांमोनखौबो आङो बुङो आरोना जे अनलाइनावहाय शपिं खालामोबा जेब्लाबो रिभिउखौ नाय अब्लासो नोंथांमोना मिथियो जे माबोरैहाय ड्रेसआ स' बियो एक्जेक्टलि बिराद मोजां फैदों खिन्थु नोंथांमोनखौथ' आं खिथाखाबाय जे आङो मिडियाम साइजनि ड्रेस गानो खिन्थु बेबायदि फिसा फिसा टपआना मिडियामखौ बिहरबा एसे नैबेबायदि टाइपनि थानाया डिजाइना नैबेबायदि थायोना चेस्टआवहाय नैबेबायदि स' बेबायदि आं जुदि एम साइजनि बिहरो आंनाव फिसा जायो आरोना बेखायनो आं एलनि बिहरदों बेखौहाय ओमफ्राय आं बेखौ खेबसे गाननाय नायबाय आरोना माने बाहेरायाव थाङाखै मोनफैनाय लोगो लोगो आं बेखौ गानग्रोदो स' बियो आंनावहाय एकदम मोजाङै फिट जादों नोंथांमोना दा नुखागोन भिडिअआवहाय ओमफ्राय बेनि जा फिटा दङना बेबो बिराद मोजां क्वालिटिनि आरो बेखौहाय मोजांसिन खोथाया जाहैबाय नै गोलाव गुसुं खालामजायो आरोना नैबेजोंहाय स' बियो स्ट्रेटचि नङा आरोना अब्लाबो नोंथांमोना जुदि एस गानोबा एम बिहरबानो जाबाय आं एम गानो नालाय एल बिहरदों स' मोनसे साइज बाराखौ बिहरबानो जाबाय आरोना प्राइसआ जाहैबाय 952 रुपिस आरोना बिराद मोजां मोनदों आङो माने जिन्सजोंबो बा बिदिनो मा होनो हाई वेस्टेड पेन्टफोरजोंहाय मार समायगोन आरोना आरो कालारा जिहेतु ब्राउन So guys, नोंथांमोना बावनो नाङा अबे मोनसे ड्रेसखौहाय साबसिन नुखो आंनो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनावहाय ओमफ्राय आरो नोंथांमोना जुदि आंनि हिन्दी केमिस्ट्रि हिन्दी ब्लग चेनेलखौ जुदि दाबो सब्सक्राइब खालामाखैबा खालामहैबानो जाबाय नायहैबानो जाबाय भिडिअफोरखौहाय आं बारा हिन्दी रायलाया नालाय बेखायनो आंना प्रनाउन्सिएसनफोरा बारा मोजां जाया आरोना अब्लाबो मानसिया हायि रोङि बुस्थु गैया स' आं नाजाबाय थागोन इमप्रुभ खालामनो आंनि प्रनाउन्सिएसनफोरखौहाय फ्लुएन्सि हिन्दीयावहाय लाबोनो ट्राइ खालामगोन स' बे ट्राइ खालामनायावहाय नोंथांमोननिबो मदद नांगोन स' नोंथांमोना आंखौ मदद खालामबानो जाबाय अननाय होबानो जाबाय जेरैबायदि दा गेमस्रि दैमारिखौ अननाय होगासिनो ओमफ्राय बावनाङा दे आंनो बबे मोनसे ड्रेसखौ मोजांसिन मोनदों बेखौ कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय कमेन्ट सेक्सनाव बुंहराबाथाय बिराद दुखु मोनगोन आं मानो होनना बुंबा इमान मेकआप सेकआप खालामनानै भिडिअ खालामनो गोनां जायो मिथिबायना गाइस बे मेकआप खालामनायावहा दा हुगारनांसिगोन दा भिडिअ खालामखांबानो बे मेकआपआव बेसे फैसा थांदों मिथिबायना बहुत फैसा थाङो खिन्थु नोंथांमोना आंखौ बुंहरो जे उइदाउट मेकआपबो भिडिअ खालामना उइदाउट मेकआप भिडिअ खालामबा आंखौ असाइस नुयो बेखौनो आङो उइदाउट मेकआप भिडिअ बानाया आरो नोंथांमोना जुदि आंखौ उइदाउट मेकआप नायनो लुगैदोंबा आंनि मेकआप टिउटरियेल भिडिअआवहाय नायहैबानो जाबाय आं बेयावहाय फार्स्टआवहाय उइदाउट मेकआप थायो बेनि उनावहाय मेकआप खालामो दे गाइस नायबानो जाबाय स' नोंथांमोना आंखौ सोंहरनाङा ओमफ्राय आरो बहुत मानसिफ्रानो सोंहरगासिनो आंखौ अन्जनाया बहा अन्जनायानो बहा आङो बहुतथा भिडिअआवनो बुंखांबाय जे आगै अन्जनाया न'आव थांथ'दों मानो होननानै बुङोब्ला बेहाय एसे हेल्थनि प्रब्लेम जादों माबा मोनसे जादों स' गासैबो खोथाखौ बिदि रायजोआबाबो खिथाजाया स' बेहाय एसे हेल्थआव प्रब्लेम जादों बेखौ नायनो थाखाय थांदों आरो हेल्थनि प्रब्लेम जाबाथ' बिदि लाखिबाय थानो हाया नालाय बेखायनो आरोना थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ गाइस लाभ इउ